दानि UPPL सरकारखौहाय मा मावदों मा मावाखै बिथांमोनहा कमप्लिटलि 100% नङाबाबो 99% फेलर आउट अफ 100 1% मावाखै होन आङो 1% बाबो मावबाय 99आ फेलर गतिके रायजोफ्रा बिथांमोननि सायाव बिसास गैला फैगासिनो थानाय BTC इलेक्शनाव जोंनि BPF खौनो भट होनानै देरहाहोगोन जायफ्रा केन्डिडेटसार बिगोन बिथांमोनहा 31 जानुवारिसिम एप्लिकेसन होनो हागोन मेन उद्देश्यआ जाहैबाय मेन एजेन्डा बेनो जागोन फैगासिनो थानाय BTC इलेक्शना दिनैनि जों बेवहाय जे प्रग्राम लानाय बेयो जाहैबाय सेन्ट्रेल BPF नि कनफारेन्सआ 20 आरो 21 साननैनि हाबाफारि लानानै जानो फैगासिनो दङ दा बे साननैनि हाबाफारिया मोननै जायगायाव जागोन 20 थारिखआ जोंनि बे क'क्राझारावनो दिनै जेरावहाय खुन्थिया गायसनदों बेवहाय आरो 21 थारिखआ बेंटलनि जांख्रिखां फोथाराव जागोन दा नंखायनो 20 थारिखनि प्रग्रामखौ मोजाङै मोजां जाहोनो थाखाय जाफुंहोनो थाखाय जिहेतु बयनिख्रुइबो गुरुत्वसिन गोनां प्रग्रामा जागोन 20 थारिखआव 20 थारिखनि प्रग्रामा ओरैबायदि जागोन 11थायावहाय बयनिख्रुइबो पावारफुल कमिटि PMB जायखौ जों पलिसि मेकिं बडि अफ BPF पार्टी होनना बुङो बिथांमोननि सिगां बिसोरो 11थायाव जिरायगोन जेसेबां सोद्रोमा दं बिथांमोना BPFआ माब्रै सोलिलांगोन माब्रै सोलिलाङा मा मावनांगौ दं बिनि डिटेल प्रस्ताबखौ लानानै सेन्ट्रेल कमिटि BPF अर्थात CWC बे कमिटियाव बिथांमोनहा गथायगोन आरो बे CWC नि सोद्रोमाफ्रा बे जायगायावनो 3 बाजिनिफ्राय बै PMBआ होनाय जेनेखि प्रस्ताब बेफोरनि सायाव सावरायनानै बिथांमोना फाइनाल खालामगोन बे 3 थारिखनि प्रग्राम 20 थारिखनि प्रग्राम आरो बियो 3थानिफ्राय जानानै जोबहैखांनायनि उनाव जेसेबां बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन CWC नि सोद्रोमाफ्रा बिथांमोनहा गासिबो बे क'क्राझारावनो हर थाजोबगोन बिनि थानाय एरेन्जमेन्टखौ खालामनाय जाखाबाय बिनि अखानायैसो 21 थारिखआव फुंनि 8थायावहाय बेंटलाव थांनानै फ्लेग हइस्टिं आराम्भ जाजेनगोन आरो नैबेवहाय जेनेखि डिसिसन लागोन CWCआव बे डिसिसन लानाय प्रस्ताबफोरखौ बेंटलाव लांनानै राजहुवा भाबै डेलिगेट सेसनावहाय एप्रुभेल लानाय जागोन अब्लासो बियो फाइनाल जागोन नंखायनो दिनैनि हाबाफारिया जाहैबाय बे 20 थारिखआव जेनेखि PMB CWC नि बेवहाय सिटिं जागोन बे सिटिंखौ मोजाङै मोजां खालामनानै हरनो क'क्राझार जिल्लाया जिथु दायित्व दङ जोंनि क'क्राझार जिल्लायावनो जादों हिसाबै मोजाङै मोजां माब्रै जों खालामनानै हरनो हायो बेखौ लानानै जोङो बयबो ज' जानानै दिनै बेवहाय बे मेल जागोन हलखौहाय खुन्थियाजों गायसननायजों लोगोसे जोङो फुजा होबाय आरो बे फुजा होनायजों जोङो दिनै बिथांमोननि मावनायखौ जोङो जागायजेनबाय मेन थांखिया बे जिहेतु बेंटलाव जानो गोनां कनफारेन्स बेयाव पाब्लिक गेदारिं जागोन ना अनलि BPF कर्मिफोरनि थाखायल' जागोन बेवहाय BPF कर्मिनि थाखाय जोङो लिमिटेड टाइम लानानै सावरायगोन बिनि उनाव पाब्लिकफोरनिबो पाब्लिक गेदारिं जागोन जों मा डिसिसन लाखौ बेखौबोथ' जों पाब्लिकनो खिन्थानांगोन अपेन मिटिं हिसाबै बे हिसाबै पाब्लिकफ्राबो बेवहाय सुबिदा थागोन मिथिनायनि थाखाय आफ्टार द कमप्लिसन अफ डेलिगेट सेसन जिहेतु BTC इलेक्शनाव फैगासिनो दं बे कनफारेन्सनि गेजेरजों नोंथांमोना BTC इलेक्शननि सायावबो सावरायनाय जागोन बेथ' निस्सय मेन उद्देश्यआ जाहैबाय मेन एजेन्डा बेनो जागोन फैगासिनो थानाय BTC इलेक्शना बावथारला बेखौ लानानै बेवहाय माखासे रननिति दिहुननाय जागोन मा लाइनजों जोङो इलेक्शनखौ गेलेगोन केन्डिडेटसारखौ मा स्टाइलनि होनाय जागोन बेफोरखौ बावहाय सावरायनाय जाजोबगोन आरो केन्डिडेटसार सेलेक्सन खालामग्रा दाखालि 5 जननिया मोनसे निलिबारि जेनेखि काजलगावआव जादों बे काजलगावआव जानाय निलिबारियावहाय 5 जननिया मोनसे कमिटि दानानै होखाबाय सेलेक्सन बर्ड केन्डिडेटसारनि सेलेक्सन बर्ड आरो बे सेलेक्सन बर्डआ बिथांमोनहा आफ्टार जानुवारि खालामनो हागौ मानोना दमासिसिम जोङो समाय होदोंमोन नाथाय दाखालि सोरबाया एफा एनै कमप्लेन होदों समा एसे हाखु दाखु जाबाय होननानै दमासिबो फैबाय बे हिसाबै आप टु 31 अफ दिस मान्थ एक्सटेनसन खालामनाय जाबाय जायफ्रा केन्डिडेटसार बिगोन बिथांमोनहा 31 जानुवारिसिम एप्लिकेसन होनो हागोन बेखौहाय बे कनफारेन्सखौ जाफुंसार खालामनांगौनि थाखाय BPF कर्मि बा रायजो राजाफोरनिसिम माबा खावलायनांगौ बे कनफारेन्सखौ मोजाङै मोजां जाफुंहोनायाव रायजो राजाफोरखौ आं ओरैबायदिल' खावलायनो लुबैबाय खावलायनाया बेनो जिहेतु जोङो नुगासिनो दं
दानि UPPL सरकारखौहाय मा मावदों मा मावाखै बिथांमोनहा कमप्लिटलि 100% नङाबाबो 99% फेलर आउट अफ 100 1% मावबाय मावाखै होन आङो 1% बाबो मावबाय 99आ फेलर गतिके रायजोफ्रा बिथांमोननि सायाव बिसास गैला फैगासिनो थानाय BTC इलेक्सनाव जोंनि BPF खौनो भट होनानै देरहाहोगोन आरो देरहाहोनायनि उनाव चिफ सारा मा मावलांनो नागिरदों बेवहाय राजुहा भाबै डिक्लेरेसन होगोन आरो बे डिक्लेरेसन होनायखौ खाथिनि रायजोफ्रा फैनानै जायफ्रा गोजाननिफ्रायबो थांनो हायो बिथांमोनहा हाग्रामा सारनि जेनेखि डिक्लेरेसन होगोन बेफोरखौ खोनासंनानै लांखानानै उनावहाय बिनाया मोजां हाबा मावनो मोजांसिन जायो मिथिनानै थांखायोबा साराथ' बेंटलाव ओरै होन्दोंमोन बे होगोन बेफोरखौ खोनासंनानै लांखानानै उनावहाय बिनाया मोजां हाबा मावनो मोजांसिन जायो मिथिनानै थांखायोबा साराथ' बेंटलाव ओरै होन्दोंमोन बे जिनिसखौ रायज्लायनो फैदों बे लाइनाव थाखानाया मोजां नंखायनो रायजोफ्रा बेंटलाव थांनानै अपेन मिटिङाव हाग्रामानि खुगानिफ्राय खोनासंनानै लानाया गोनांथार होननानै आं सानो आरो आंनिफ्राय बेनो रायजो राजानिफ्राय कपारेसन लुबैनाया